Lwgwpwr दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। बे भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय था आरो बे भिडिअआनो जागोन काहानिसो एबा स्ट'रिसो जागोन। लोगोसे बे भिडिअखौ मोजां नायनानै शेयार खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे बे इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान भिडिअआ सफैनो हायो। फैदो जोंहा बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि।